खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ तामुलपुर बियाबनि एमएलए मन्त्री बिश्वजित दैमारिनो हेन्डलुम टेक्सटाइल एन्ड सेरिकालचार स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयार स्किल इमप्लयमेन्ट एन्ड इन्टारप्रिनारशिप ट्राइबेल फेड एन्ड कालचार बिफानखौ होनाय जाबाय। बेबायदिनो गोबांथार सायख'जानाय मन्त्रिफोरनो गाव गावनि एबा बिफानखौ फोसावबाय। ट्राइबेल ओनसोल आरो हाग्रा हानिफ्राय दखल खालामग्राफोरखौ होखारहरनांगौ बाथ्राखौ बुंदोंमोन ट्राइबेल गौथुमा। थारैनो बिटिसिआव आयेन बेरेखायै दखल खालामग्रा सुबुंफोरखौ एभेक्सन खालाममारगोन ना? बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि गाहाय आफादगिरि दावरो देख्रेब नार्जारिया गोबां खेब बिटिसि खुंथायखौ दाबि खालामबोबाय थादों एभेक्सन खालामनांगौ होखारनांगौनि थाखाय। बे बेलायाव थारैनो होखारमारगोन ना? दखल खालामनाय माखासे माइनरिटि हारिनि सुबुंफोरखौ होखारगोन ना? दुलाराय आसाम ट्राइबेल संघ बिटिसि कोअर्डिनेशन कमिटिया बिटिसिआव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो हाग्रा हानिफ्राय दखल खालामग्राफोरखौ थाबैनो होखारनो खावलायदोंमोन। आफादनि मोनसे थान्दैया थांनाय माखासे सान सिगां बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनो ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरनिफ्राय दखल खालामग्राफोरखौ होखारनायनि सायाव थाबैनो राहा लानो आरो बिटिसि ओनसोलाव हाग्रा मोनथाय आयेन 2006 खौ मोजाङै मावफुंनो थाखाय खावलायदोंमोन। नाथाय बेनि सायाव दासिम बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै खुंथाय सोरखारनि। बेराफारसेथिं गोसोखां बिलाइयाव आफादा गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि PIL नं 78/2012 आव होनाय बिथोनखौ गोख्रोङै मावफुंनो दाबि खालामदोंमोन, जेराव बिबानगिरिफोरखौ ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरनिफ्राय आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ बोखारनो बिथोन होनाय जादोंमोन। कमिटिया अजद होदों दि बिजिरसालिनि बिथोन होसेयावबो गोबां ट्राइबेल ओनसोलफोराव दखल खालामगासिनो दं आरो बे आफादा हाग्रा आरो रिजार्भ खालामनाय हाग्रा ओनसोलनिफ्राय आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरखौ होखारनो दाबि दैखांदों। बे बेलायाव थारैनो बिटिसिआवबो एभेक्सन खालाममारोब्ला ट्राइबेल एबा थाखानाय ट्राइबेलफोरखौबो होखारगोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। गावनि फारसेनिफ्राय थासारिया जेरैबायदि दङब्लाबो पाकिस्ताना भारतनि सायाव गाज्रि साननायखौ नागारा। रांखान्थि बिथिङाव लोरबां जानाय नसुंसे हादोर पाकिस्ताना भारतखौ माबोरै खैफोदाव खोख्लैनो हायो? बेखौ सान हर गोसोआव साननायफोरा साग्लोबबाय थायो। बे खेबाव चाइनाया फिन आरोबाव पाकिस्तानखौ मदद होदों। बावैसो सिगां पाकिस्तान आरो चीननि बेफोरबादि खामानिफोरनि जाथायफोरा सोराङाव फैदों। माबोरै मोननै हादोरा ज' जानानै भारतखौ फारफ्रोमथिंबो फोजोबस्रांनो हायो बेनि सोलो गोनां सानथांखिफोरनि सोमोन्दै गोबां खामानिफोरा सोराङाव फैदों। पाकिस्ताना लैथोआरि लामाफोराव भारतारि रौनिया हान्जाजों लोगोसे भारतारि जाहाजफोरनि थांलाय फैलायखौ नोजोर होगासिनो दं। लोगोसेयैनो भारतारि ओनसोलखौ थाद'नाय गैयै मानसावगारि बानायनाय एप'ल' मेपिं आरो स्काइफाइ बाहायना ग्रहसाफोरा पाकिस्तानखौ भारतनि ओनसोलनि अरायसम सावगारिखौ सोलायहोयो। बेबायदिनो गोबां बिथिङावनो पाकिस्ताना भारतखौ लोरबां खालामनो नाजादों। भुटानाव बांग्रिंजों खहा जादों गं 39 नखरफोरा। भारतनि नसुंसे हादोर भुटाननि मंगर गेबकआव बावैसो बांग्रिं मावग्लुंनायनि जाहोनाव गं 39 नखरफोरा खहा जादों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। मोनब्रै बिबकआव खहा जानायनि खौरां मोननाय जादों, जेराव बयनिख्रुइबो गाज्रिसिन गोहोम गोग्लैदों द्रेदां गामियाव, जेराव मोननै थालानि दोरोङारि न'आ गाज्रियै खहा जादों। मावख'गिरिफ्रा गोहोम गोग्लैनाय नखरफोरनो त्रिपाल सिट होदों आरो ओनसोलाव रैखाथियारि हेफाजाब होनाय खामानिया सोलिदों होनना मिथिनो मोन्दों। जामुगुरि हाटनि पासिगावआव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। पासिगावनि सासे 35 बोसोर बैसोनि हाबा जाखानाय आइजोआ गावखौ फोथैना लानायनि जाहोनाव गासै ओनसोलावनो गोबां दावराव-दावसि सोमजिहोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जायगानि थागिबिफोरनि अजद बायदिब्ला डेकासु गामिनि गाहाय पवन नाथ मुंनि सासे सुबुं आरो पानपुरनि पापु दास मुंनि सासे लाइमोना बे फोथैना लानाय जाथायाव लोब्बा दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला नखरारि डेकासु गामिनि गाहाय पवन नाथआ पासिगावनि 35 बोसोर बैसोनि हाबा जानाय आइजो रुमि सयकियाखौ गावनि न'आव लिंहरदोंमोन आरो गोबां रोखोमनि गोसोआरि गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। पासिगावनि थागिबिफोरा फोरमायनाय बायदिब्ला पवन नाथ आरो पापु दासनि बे लाजि फोनांनाय आरो गोसोआरि इनाय जाथायखौ सहायनो हायैयाव सानै गथ'नि बिमा रुमि सयकियाया जोबथारनायाव मोनसे गोख्रों थांखि लायो आरो
बिथांजोआ मोनायाव गावनि न'आवनो गावखौ फोथैना लानायनि लामाखौ सायख'दोंमोन। बे जाथायनि खौराङा गोसारनाय लोगो लोगो पासिगावनि 100निबो बांसिन रागा जोंखांनाय सुबुंफोरा जामुगुरि पुलिस थानायाव जमा जादोंमोन। सोमावसारगिरि सुबुंफोरा पुलिस थानायाव धरना होयो आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनो दाबि दैखाङो। बेराफारसेथिं जाथायनि सोमोन्दै पुलिसा केस रेजिस्टार खालामबाय आरो नायबिजिरनायखौ खालामो होनना मिथिनो मोन्दों। ओरैनो बिटिसिआव मा जानो थांगासिनो दं? बर'जों बर' नासयलायनाय मुगैलायनाय दासिमबो जोबनानै थाङाखै। बेबादिनो थांनाय 3 जुन खालाराव जालांनाय जाथाय, जाय जाथाया सोमजिदोंमोन बर'जों बर' बुलायनाय एबा गाग्लोबलायनाय जाथाय, आरो बे जाथायाव गाज्रियै गाग्लोबजानानै एबा जोखोम जानांनाय, जेराव बिटिसिनि क'क्राझार सहराव इनायै मोनहासाद ब्रह्मखौ बुनायजों लोगोसे जिउ फोजोबनो हुमखि होनाय जाथाय जादोंमोन। बेनि थाखायनो मोनहासाद ब्रह्मआ गियान बसुमतारी आरो बिनि हान्जानि हेंथायै पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन आरो दिनै बे एफआइआरखौ बोखांना लाफिनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि क'क्राझार बर' बातारमारि गामिनि थागिबि मोनहासाद ब्रह्मआ क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआरखौ होदोंमोन। मोनसे दोलोआ बिथांखौ गाग्लोबदों, लांखारदों, सिगिदों आरो हाथियारजों गाग्लोबदों होनना अजद होदोंमोन। बे बिथिंखौ लानानै क'क्राझार बर' बातारमारिनि थागिबि मोनहासाद ब्रह्मआ क'क्राझार पुलिस थानायाव दिनै जाथायथिलियाव मोनहासाद ब्रह्मजों थाफानाय लाथाव बर' आरो माखासे लाइमोनफ्रा दायखौ सिमान जाना एफआइआरखौ बोखारफिनबाय। दाया गावसोरनिनो आरो बे जाथाया जौ लोंनायनि थाखायनो जादों होनना फोरमायथिदों, जेराव लाथाव बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथियो। आरो बे जाथाया 3 जुन खालाराव जादोंमोन। फिन आरोबाव सासे गथ'नि बिमाया गोमानानै दं। मख'जाथावदि आथिखालाव बर' समाजाव मानसि गोमानाय, खारखोमानाय, फिसाय गारनानै थांनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो हाबा जाखानाय सासे आइजोआ गोमानानै दं। 30 बोसोर बैसोनि अदालगुरि जिल्लानि मासबाद पस्ट अफिसनि सिङाव थानाय रुपाजुलि गामिनि अर्चना बसुमतारीया थांनाय साननिफ्राय गोमानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। सावगारियाव नुनाय आइजोखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायब्ला एबा मोनबायब्ला न'खरनि मानसिनो लोगो लोगो होखानाय जानबुं नम्बर 6002112053 नम्बराव खौरां हरनो थाखाय एबा फोरमायहरनो थाखाय खावलायदों। न'खरनि मानसिया गोबां खौरां लासेयावबो दासिम मोननाय जायाखै होनना मिथिहोदों। बेनिखायनो सोरबाफोर नुयोब्ला होखानाय जानबुं नम्बर एबा फन नाम्बाराव खिन्थाहरनो खावलायदों न'खरनि मानसिया। दिनैनिफ्राय जुबिन गार्गनि बुथारनाय केसनि बिजिरनाया स्पेशल फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों जागायबाय। हाबाफारिनि गिबि सानावनो 4 सुबुंफोरनि फोरमानखौ थि खालामनाय जागोन। फार्स्टिं फास्ट ट्रेक कर्टआ उकिल रुतुल बरानि साखिखौ लाबाय। बेजों लोगोसे दिनै फास्ट ट्रेक कर्टआ दायनिगिरि सन्दीपन गार्ग, अमृत प्रभा महन्त, नन्देश्वर बरा आरो परेश बैश्यजों जामिननि आर'जलाइनि सायाव बिबुंथि होगोन। बेनि सिगां जामिननि आर'जलाइनि हियारिंआ जोबगोन। बिजिरसालिया गावनि रायखौ थिनानै दोनदोंमोन। बे समावनो जुबिन गार्गनि बिसि गरिमा सैकिया गार्गआ बिजिरसालियाव नुजाथियो। मख'नो गोनांदि मंगलबारखालि जुबिन गार्गखौ बुथारनाय केसनि हियारिंआव 2 आइजो बेबी वरा आरो प्लाबिता काकतिया गाव गावनि फोरमानखौ होगोन। थांनाय बोसोरनि 19 सेप्तेम्बर खालि जिउ गोमानाय महरगिरि जुबिन गार्गनि हरखाब रुंसारि जानायाव गासै रायजोखौनो सोमावग्लुंदोंमोन। रायमना माहारियारि हाग्रामाया 5थि गायसनथाय सान फालिदों। दिनै क'क्राझार जिल्लानि कसुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय रायमना माहारियारि हाग्रामानि 5थि गायसनथाय सानखौ फालिनाय जायो। हाबाफारिखौ बेखेवो आरो आलारि बाथि फोजोंनानै जागायो। बेनि उनाव केक हानाय हाबाफारिबो लानाय जायो। बे हाबाफारियाव हाग्रा मावख'गिरिफोर, गामिनि दैदेनगिरिफोर, मेलेमजिबि आरो जायगानि थागिबिफोरखौ ज' खालामनानै थांनाय 5 बोसोराव माहारियारि हाग्रामानि जाफुंसारनायखौ फालियो। हाबाफारियाव बाहागो लाबावो बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म, दतमानि एमएलए आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारी, मृत्युंजय नार्जारी, एमसिएलए उइलियाम नार्जारी, गसाइगावनि सिभिल एसडिअ, गामिनि गाहाय, मेलेमजिबि आरो हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोर बिथांमोना नुजाथिदोंमोन। 2021 मायथाइयाव मोनसे माहारियारि पार्क महरै फोसावजानाय रायमनाया आसामनि मख'जाथाव रैखाथि परिदृश्यफोरनि गेजेराव मोनसे आरो गोबां मोननो थाङै गोमालांनो हमनाय जिब-जुनार, हारिसा, दाउसा बा जिब-जुनारफोरनि थाखाय मोनसे गाहाय थाग्रा खुलि महरै सिनायजानाय।
फिन आरोबाव आसामनि सासे लाइमोना खामानि मावबाय थानाय बेंगालुरुआव थाबाय थानाय समावनो गोमानानै थानायनि जाथाया श्रीभूमि जिल्लायाव गोख्रों जिंगा सिखांनाय आरो दावराव-दावसि सोमजिहोदों। नखरनि सुबुंफोरा अजद होदों दि जिल्लानि आदरकना गामिनि थागिबि अन्डा चुटिया 28 बोसोर बैसोनि सुबुं एबा लाइमोना 4 जुन खालारनिफ्रायनो गोमानानै दं। खौरां मोननाय बायदिब्ला अन्डा चुटियाया गोबाव समनिफ्रायनो बेंगालुरुआव खामानि मावबोगासिनो दंमोन, नाथाय 4 जुननिफ्राय बिथांनिसिम जेबो सोमोन्दो गैया, नखरनिसिमबो जेबो खौरां गैया। जानबुंनि गेजेरजों बिथांखौ खौरां लानो हायैनि थाखाय नखरनि सोद्रोमाफ्रा गोथौवै जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। नखरनि बादिब्ला अन्डा चुटियाया नखरनि सासेल' खामायग्रा सुबुं। बिथांनि गोमानायनि जाहोनाव बिनि बिमा-बिफाजों लोगोसे गासै नखरखौनो गोसोआरि जेंनायाव खोख्लैदों। फिसाज्लानि सोमोन्दै खौरां मोनैनि थाखाय बिमा-बिफाफोरा दुखु खस्थ' जादों होननानैबो खौरां मोननाय जादों। फारसेथिं बे जाथायनि सायाव बेंगालुरु पुलिसनो एफआइआर होनाय जादों, नाथाय दासिम बिथांनि जेबो खौरां मोननाय जायाखै। पुलिसआ नायबिजिरगासिनो दं, नाथाय सेंग्रानि सुलुंखौ जेबो रोखायै खौरां मोननाय जायाखै। बे समावनो नखरनि सुबुंफोरा बे लाइमोनखौ नागिरनो थाखाय थाबैनो राहा लानो थाखाय खुंथायखौ खावलायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एइचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एइचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।